खुलुमबाय बयनिसिमबो बियार ब्लगनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दा बेलासे जाबाय, बेलासे माने 2:30 जाबाय। आं सानजौफुनि ओंखाम जाखांबाय। बेनिफ्राय दिनैथ' काति गासा सावनाय फोरबो, नोंथांमोननो साफ्रोमबो आंनिफ्राय काति गासा सावनाय फोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आंबो दायो फिसायै खालामनाय जागोन आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय था। दिनैनि भिडिअ बिराद गुसुं जागोन, थाबनो जोबगोन। मा खालामनाय जायो आरो दिनैनि ब्लगखौ आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय। जोबजासिम नायलांबाय थादो। एसे रुम साफा खालामदोंमोन आङो। रुम माने जेराव सानफ्रोमबोनि जोंनि माने मन्दिर साथि लगायग्रा मन्दिर थायो, बे रुमखौ एसे लिरबाय। ओमफ्राय दुगैफिननाय जाबाय। दा आङो थांनि थुलुंसि बिफांसिम। थुलुंसि बिफांखौ एसे साफा खालामहैनि, जेराव थुलुंसि बिफां दङ। काति गासा सावोब्लाथ' प्राय थुलुंसि बिफां सावनाय नुयो। एसे थांनि आङो दा बाहेरसिम। आंनि थुलुंसि बिफाङा बेनो, बेहायनो गायना दोनदों आङो। बेनिफ्राय नै फुरा बादामालि खाजोबना दङ, साफा खालामनांगोन। नैयो बिन जावायदोंमोन आङो, माबायसा जायो, फिसाद्राय जादों। नै बेफोर फुलानोमोन आं जे काटिं खालामनानै गायदोंमोन। नोंथांमोना आगोलनि ब्लगाव नुदों जानो हानाय, जायफोर नायदों नोंथांमोना नुदों। बेनिफ्राय आङो बेखौ माने मोनसे टाबावनो फांथाम गायदोंमोन आरो। बेनिफ्राय बे फुलनि थाखायथ' टाबा एसे गिदिर जानांगोन ना, ओमफ्राय टाबाथ' बे फिसा, बेयावथ' फांथाम मानि जाया। बेनिखायनो आङो माने फांसे गायफिनजोबनायसै। दाबोसो मायावबा मोननै, मायावबा मोनसे, मायावबा मोनथाम दङ। माबैसा जायो मोनथिला। बुरजा बारोब्लाथ' बे टाबा माने फिसा जायो फांथामफोरनि थाखाय। दा बिबारासो बेसे बारो आंनियाव। बे फुला जिमानखिनि आं काटिं खालामना गायदोंमोन, माने गायखांनायनि उनाव माने खायसे थैदों, गासिबो थांजोबाखै। दानिया आङो माने बे टाबखौ लांनानै एसे साफा खालामहैनि। कुरनि लानानै आङो फार्स्टआवनो टाबनि सिंथिं माने साइडथिं जिखिनि बादामालि खादों बेफोरखौ एरख'बाय। बिनि उनाव थुलुंसि बिफांनि दालाइ गोरानफोरखौबो माने बोखारना होनाय जाबाय। बिदिनो कुरनिजों माबाग्रोनि, बिनि उनाव नै नारिखलनि बेजेंजों आङो हुनाय जादों। नारिखलनि बेजें नङाब्लाबो जिखुनु बासन हुग्राजोंबो खारो। आंनियाव नारिखलनि बेजें दंमोन, बेनिखायनो बेजोंनो हुनाय जाबाय। नारिखलनि बेजेंजों हुनानै आङो दैजोंल' सुनाय जादों, बेजोंनो खारबाय। बिनि उनाव सायावबो आङो एसे हुनाय जागोन। बेफोरावबो एसे माने बादामालि बायदि बिदिनो गोथां खानानै दङ। हुखांनानै आङो नैबे थुलुंसि गायनायावबो दै होनानै माने एसे सुस्र'गोन। बेयावबो बिलाइ माबा माबि सिरिजोबना दङ। थुलुंसि बिफाङाथ' जों बयनिबो न'आव थाखायो, जों बयबो मोनथिखायो आरो बयबो लाखिखायो। मोनसे धर्मनि फोथायनाय बादिबो आरो देहानि थाखायबो बुहुत मोजां। एसे साफा खालामसाबबाय ओरैनो। नारिखल बिगुरजों हुनाय जादों आङो। गासिबो खारजोबाखै, बादामालिफोरा आं हुबाय थानो बाबाय। बेनिफ्राय नै आगोलनिख्रुइ बुहुदसिन साफा जाबाय। दा बेयाव आं एसे हा होनानै लिरनाय जागोन। गोदानै गायलायला, दंखायो थुलुंसिया बेहाय फांथाम मानि। काति गासा, काति बिहुआवथ' मानसिफोरखौ बुहुदखौनो थुलुंसि बिफां गोदानै गायनाय नुयो। नाथाय आं गायलायला आरो बेहायनो हा होनानै लिरस्रोनोसै। बिनिफ्राय दायो मोना बेहाय साखि लागायनोसै। दा लिरनाय समाव बेहाय दैया माने रानाबो राना जादों, दै जेब जादों। नाथाय बियो दायो रानलांगोन। दा बेखौ लिरखांनानै आङो गावनि जायगायाव दोनहैनोसै। गावनि जायगायाव माने नै मोखाङाव बारान्दायाव दोनहैगोन। बेयाव दायो मोना जायोब्ला ग्रोब आङो साखि सावगोन, बयबो मिथिखायो। दुखानसिम थांगासिनो, एसे फिसा बुस्थु नांगौ जादों। साखि सावनो थाखाय थियारि जाबाय। आं दा न'आव माने न'नि मन्दिराव एसे साथि लगायग्रोनि, बिनिफ्राय बे थुलुंसि बिफाङाव लगायहैनोसै। जोंनि न'आव माने गोदोनिफ्रायनो मोनसे फोथायनाय दङ आरो, बाहेराव साथि लगायनो गोनां जायोब्ला न'निखौ लगायग्रोनानैसो माने बाहेराव लगायग्रोनाय जायो। ओमफ्राय बियो बेसे सैथो बेसे मा मिथिला। जायखिजाया गोदोनिफ्राय जोंनियाव दा बिदि मोनसे फोथायनाय दङ। बेनिखायनो आं दा न'नि मन्दिराव लगायग्रोनोसै, बिनिफ्राय बाहेराव माने थुलुंसि बिफाङाव लगायनोसै। आं न'नि मन्दिर फिसायाव खुलुमग्रोनाय जाबाय, साखि होग्रोनाय जाबाय। बेनि उनाव आं दा बाहेराव लगायहैनोसै। बेहाय जोंनि बाबुआबो आंजों धुप लगायफादों।
साखिजों लोगोसे आङो लाइ बिलाइ फिसायाव बिबार आरो फैसा बावफाबाय लोगोसेनो बे बारान्दायावनो गंसे साखिबो होफानाय जाबाय आं बुरजा बिदिहाय साखि लगायलायासै बे गंनैल' लगायनाय जाबाय बिदिनो केम्पासावबो लगायनाय जाबाय हनै बाबुमोना खुलुमनो नागिरदों आं काति बिहुआव बिदिनो सादा सिदायैनो आं जि मिथिगौ बिदिनो होनाय जायो आरो नोंथांमोना माबायदि नुखो आंनि होनायखौ बिनिफ्राय आङो लामाथिंबो नोंथांमोननो एसे देखायबाय गेटआवबो मोननै लागायनाय जादों बेफोरखौ आं लागायाखै गुबुना लागायदों बयबो मिन्थिखायो थेवबो आं नोंथांमोननो ओरैनो देखायनो गोसो जाना देखायबाय बिनिफ्राय नैबे मन्दिर लुगासिनो जोंनि मन्दिर नङा बियो रायजोफोरनि मन्दिर बेहायबो गंसे होनाय जाबाय बेखिनियानो आंनि दिनैनि काति गासा सावनायखौ आं बिदिनो खालामनाय जाबाय साखि होनाय खामानिया जोब्बाय साखि होखांनानै खुलुमखांनानै नोंथांमोनजों आं दसे नुजाफैबाय आं बिदिनो साखि सावनाय जायो काति गासायाव गासैनिबो नियमा एसे बेलेग बेलेग जानो हानाय आं माने बिदिनो होनाय जायो आरो बिनिफ्राय दाथ' मोनाबायानो 6टा बाजिबाय आं दसे थानानै बेलासिनि साहा बानायनि बोथोराबो माने अकस्मात बोरैबा जाबोनो हमदों अखा हानोबो हानाय अखा हां जादों दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाबुआबो गैथ'आ दा न'आव बारान्दायाव गेलेगासिनो नोंथांमोना दावराव खोनादों जानानै गथ'फोरा क्लासबो गैथ'ला नालाय बिसोर दानिया गेजेर गेजेर मालाबा एसे मोनायालासि गेलेयो जियानो जा दा आंनियाबो दसे थानानै संनायानो जासिगोन मा संनाय जायो दिनै रुटिसो जानाय जायो ना ओंखामसो जानाय जायो जायखिजाया दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै